दिनैनि भिडिअआ मोननै फेसबुक आइडिजों माबोरै मोनसे पेआउट एकाउन्ट सालायो, मोनसे पेआउट एकाउन्टखौनो माबोरै मोननै फेसबुक आइडिजों लगइन खालामो। सोरबा मानि मोननै फेसबुक आइडिजों आर्निं खालामो ना, बे मोननै फेसबुक आइडिजों आर्निं खालामनायावनो सोरबा पेआउट एकाउन्टखौ मोननै मोनथाम बानायनानै लायो। दा मोनसे फेसबुक आइडिजों मोनसे पेआउट एकाउन्ट आइडिजोंनो नोंनि मोनथाम जा मोनब्रै जा मोनबा जा गासिबो फेसबुकआ बाहायजायो। गासिबो फेसबुकनि आर्निंआ मोनसे पेआउट एकाउन्टआवनो लाजायो। अब्ला थाबैनो $25 जायो नालाय, अब्ला थाबैनो बेंकआव हाबफैगोन। जेनेबा मोनसे फेसबुक आइडिनिफ्राय नोङो 11, 12 बेबायदि डलार खामायोब्ला मोनथाम फेसबुक आइडिजोंथ' $25 बारायगोन ना, अब्ला मासावनो हाबगोन। नाथाय जुदि एक्सट्रा पेआउट एकाउन्ट खालामोबा बेथ' हाबफैनाय नङा ना। जेनेबा एक्सट्रा पेआउट खालामोबा हाबफैनो थाखाय गोबाव सम लागोन। बेनिखायनो जायफोर मोननै मोनथाम फेसबुक एकाउन्ट सालायो, मोननै मोनथाम फेसबुक एकाउन्टआव मनिटाइजेसन जानाय, बिसोरनि थाखाय बे भिडिअआ जोबोद हेल्पफुल। आरो जायफोर गोदान फैनाय बिसोरनि थाखायबो हेल्पफुल। बेनिखायनो भिडिअखौ नायलां। जायफोर मोननै फेसबुक एकाउन्ट सालायो बिसोरो मोनसे पेआउट एकाउन्टजोंनो आर्निं खालामनो हागोन। माबोरै खालामो होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दं, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। लोगोफोर, डाइरेक्ट फेसबुकनि स्क्रिनावनो फैखाबाय आं। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा दहाय एसे सिगाङावनो आङो फोरमायना होखाबाय। दिनै आं नोंथांमोननो पेआउट एकाउन्टनि अनार चेन्ज खालामनाय खोन्थानो नागिरदों नोंसिनो। माबोरै अनार चेन्ज खालामो? गिबियावनो जों फेसबुकनि बे हमाव फैदो, बिनि उनाव प्रफाइलाव हाबदो, डेशबर्डआव हाबदो। बिनि उनाव जोङो स्क्रल डाउन खालामनानै पेआउट एकाउन्ट खालामदो। पेआउट एकाउन्टआव थांखांनायनि उनाव जोङो बे सेटिं आइकन दंना, सेटिं आइकन, बेयाव थुदो दे। सेटिं आइकनाव थुनि। बेनि उनाव जोङो जोंनि गासिबो डिटेल्सखौ नुगोन। बेयाव नोंनि बेंकनि नाम आरो नों होनाय बायदि दै नोंनि बेंक एकाउन्टबो नुगोन। बेयाव थुनानै नायोबा आं बेयाव थुथ'ला। ओमफ्राय कान्ट्रि नुगोन, बिजनेस टाइपआथ' इन्डिभिजुवेल जाखायो, मबाइल नाम्बार आरो इमेल नुगोन। बेखौ आपडेट खालामजाजोबो गासिबो। बेनि उनाव पेआउट एकाउन्ट अनार, बे अनारा नोंनि नामसो दे, बियो नोंनि रियेल नाम, जेनेबा पेन कार्डआव थानाय नाम, बेफोरखौ नुजोबगोन। ओमफ्राय जुदि पेआउट एकाउन्टखौ गुबुन मोनसे फेसबुक एकाउन्ट सालायनोबा मा खालामनांगौ? बे आपडेट होननाय अपसन दंना, आपडेट होननाय, बेयाव थुनांगौ दे। बे लान्दाङाव थुग्रोदो लोगोफोर। बेनि उनाव सार्च खालामदो आरो नों माखौ, बबे एकाउन्टखौ सोनो। आं दा आंनि नाम मोनसेखौ सार्च खालामनि। नै लोगोफोर फैखाबाय स्क्रिनाव बेहाय थुदो जाय नाम फैदों। बेनि उनाव जोङो दान होना होदो। मोजाङै नायदो, नङाबा नोंनि बे कन्ट्रला, बे फेसबुकनि पेआउट कन्ट्रला दस्रानाव थांगोन। मोजाङै नामखौ चेक खालामनानै नाय, होमबानो जागोन। दाना जोङो दानाव होदो। दानाव होखांनायनि उनाव मोनसे पासवार्ड फैगोन, बे पासवार्डखौ होबानो जाबाय लोगोफोर। पासवार्डखौ सेलेक्ट होखांनायनि उनाव बेबायदि दसे प्रसेस लागोन। बिनि उनाव खनसे दान होबावदो। बेनि उनाव जों बेक फैनानै नायफैफिनदो लोगोफोर। नैबेयाव मोननै नुबायना, पेआउट एकाउन्ट एडमिना मोननै जाबाय दै, बियो मोननै जाबाय। दाना बिनि उनाव जोङो नायनो हागोन, नोंनि बै मोनसे एकाउन्टआव थांफिनदो। बिनि उनाव स्क्रल डाउन खालामनानै लग आउट खालामदो दै। लग आउट खालामनानै नों बबे एकाउन्टखौ होदोंमोन, बबे मोनसे फेसबुक आइडिखौ होदोंमोन, बेखौ नायफिनबानो जाबाय। सार्भारानो गैया, नेटनि प्रब्लेम नै लोगोफोर गोगोमनो। फैफिनबाय, दा नायदो। बिनि उनाव नों बबे एकाउन्टखौ होदोंमोन बेयाव हाबफिनदो। आं बेखौ होदोंमोन नालाय, दैदेन मुसाहारि। बेखौ नायनो थाखाय जोङो थ्रि लाइनाव थांफिन। प्रोफेशनेल डेशबर्ड स्क्रल डाउन खालामदो। पेआउट, बेनि उनाव नै लोगोफोर बेयावबो जाखारफैबाय दे, नङाबा बेयाव जाखारफैखाया। नैबे सेटिंआव थुदो। बै मोनसे जाय पेआउट एकाउन्ट दंना, बेनो बेयाव जाखारफैबाय। सेटिंआव थुदो। नायदो नै लोगोफोर, बेयाव मोननै जाबाय एडमिटआ, दैदेन मुसाहारि आरो बे आंनि मोनसे अरिजिनाल। दा मोननैजों
मोननै फेसबुकनि आर्निंआ बे मोनसे माबायावनो हाबबाय आरो मा होनो मोनसे पेआउट एकाउन्टआवनो बेबायदिनो खालामनानै लानो हायो नोंथांमोनहा दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना होदो।